बिनानावा जोंनि गेजेराव गैलिया दा ससियेल मिडियाफोराव गोबां जोङो भाइरेल जानाय बै खोथाखौ लानानै सुस्मिता बसुमतारी बिनानावखौ लानानै बा बिनानावनि थैनाय बैफोर थासारिखौ लानानै ससियेल मिडियाफोराव गोबां कमेन्ट खालामनाय गोबां भिडिअ खालामनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों। दा दिनैनि समाव बैफोर भिडिअ खालामनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों, खोनानो मोननानै दिनै जोंनि लाइमोनफोरा सिख्लाफोरा बा हिन्जावफोरा बेसे दिनालागै बा बेसे समहालागै बै खोथाफोरखौ लानानै बै खोथाफोरनि सायाव सांग्रां जानानै थागोन। दा रिलेशनशिपआव थानानै बिनानावा गावनि जिउखौ खहा खालामनो गोनां जाबाय। बेफोरबायदिनो थांनाय समावबो जोंनि समाजनि गेजेराव जोंनि हिन्जावसाफोरनि गेजेराव जोंनि हाबा जाखानाय हिन्जावफोरनि गेजेराव बांगाल हौवाफोरजों खारनाय बैफोर थासारिखौ जोङो नुबोदों, जोङो खोनानो मोन्दों। दा बैफोरखौ जोङो नुनानै खोनानानै जोङो माब्लासिमहालागै बैफोरखौ जों गोसोआव लायो बा बेसेबांसिमनि उनाव जों बेफोरखौ खोथाफोरखौ इगनर खालामलाङो दे बेफोरखौ जोङो दिनै साननो गोनां जानानै फैदो। आरो नोंथांमोना नुनो मोन्दों बा खोनानो मोनखादों आरो जोंनि बर' हारिनि हिन्जाव बा सिख्लाफोरा गुबुन हारिनि सुबुंजों जेब्ला हाबा जायो, हाबा जानायनि उनाव गावबा गावनि संसारखौ मोजाङै दैदेनलांनो हाया बा संसारखौ मोजाङै आलो गोजोनै संसार दालांनो हाया होननानै बिथांमोनाबो मिथिखागौ। गासैखौबो आं खायसे खायसे जाय दिनै बै हिन्जावफोरा बै सिख्लाफोरा बैफोरबायदि थासारियाव दङ बिथांमोनखौ फोरमायदों बा बिथांमोनखौ आङो बुंनो थांदों जे बिथांमोना मिथिखानायावबो बा मिथिखासेयावबो बिथांमोना बैफोरबायदि गोरोन्थिखौ दिनै मानो खनले खनले गले गले मावबाय थानो गोनां जाखो। दा हाबा जानायनि उनाव गुबुन हारिया जुदि हाबा लायोब्ला जोंनि बर' हिन्जावखौ बा हिन्जावसाखौ बिथांमोना मा खालामनायखौ जोङो गोबां समनिफ्राय नुबोबाय थादों जे बिमा बिफानि बिहाव बिखुनजोनि हा हुखौ नागिरनानै हिन्जावखौ होखारहरनाय, बिहाव बिखुनजोनि सम्पति नागिरनानै हिन्जावखौ बुथारनाय होखारनाय बैफोरबायदि थासारिखौ जोङो नुबाय थादों बा नुबाय दङ। बेजों लोगोसे मा होनदों, मोजां मोनफ्लानानै गोदै गोदै सिनि राव बा सिनि बायदि राव होनानै अननानै मोजां मोननाय समाव बा रिलेशनशिपआव थानाय समाव सोलेरनि खहा खालामनाय, बेजों लोगोसे थगाय थसि खालामनानै दिल्ली मुम्बाइआव लांनानै फानहैनाय बेफोरबायदि थासारिखौबो जोङो थांनाय समफोराव नुनो मोन्दों। अब्लाबो जोंनि समाजनि दिनै हिन्जावफोरा सिख्लाफोरा बैफोर खोथाखौ नुनानैबो बैफोर खोथाखौ खोनानानैबो बुजिनानैबो दिनै बुजिनो हायै जानानै थाबाय। आरो गुवाहाटि नोगोरमायाव दिनै लाइमोनफोरा सिख्ला लाइमोनफोरा दिनै गुवाहाटि नोगोरमायाव सेफ गैया बा सेफटि नङा होननानै मिथिखासेयावबो मिथिनाबो बैफोर थासारिफोरखौ दिनै गावबा गावनो बैफोर थासारिखौ बोनानै लादों, जायनि थाखाय गावबा गावनि जिउखौ बिथांमोना गावबा गावनो खहा खालामनानै लानो गोनां जादों। नोंथांमोना मिथिखागौ दे गुवाहाटि नोगोरमायाव सानफ्रोमबो रेप केसनिफ्राय बुथारलायनायनिफ्राय जाबाय थायो। नाथाय गुवाहाटिया दिनै बेसे सेफटि बा गुवाहाटि नोगोरमाया दिनै बेसे सेफटि बैखौबो साननांगोन जोङो। दा बिमा बिफाया फरायनो थिनहरदों बा खामानि मावनो थिनहरदों न'निफ्राय गुवाहाटिसिम। दा बिमा बिफाया सानदों मोजाङै दङ, खामानि मावनानै दङ, थाइसे थाइनै फैसा मोनगोन, गावबा गावनि जिउखौ बा गावबा गावनि जिउखौ दानो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन होननानै बिमा बिफानि साननाय बेफोरो। दा बिमा बिफानि साननाय बैफोर सानस्रिफोरखौ गावबा गावनि फिसाजोफोरा बा गावबा गावनि हिन्जावफोरा बैफोरखौ मा होनो सिलिंखार खालामदों, जायनि जाहोनाव गावबा गावनि जिउखौ खहा खालामनानै लानो गोनां जादों दिनैनि समाव। बेफोरबायदिनो मोजां मोनलायनानै रिलेशनशिपआव थानानै सोलेरनि खहा खालामनाय, जोंनि लाइमोन सिख्लाफोरनि जिउखौ खहा खालामनाय बैफोर सावगारिफोरखौ जोङो नुबोगासिनो दङ। बेनिखायनो बैफोर थासारिखौ लानानै गोसोआव साननानै लादों जे बैफोर थासारिया जागासिनो दङ। बेनिखायनो बैफोर खामानि बा बैफोर थासारिनिफ्राय जोङो अराय गोजानाव थालांनो नाजा। जुदिहे नोंथांमोना गावबा गावनि जिउखौ मोजाङै दानो सानदोंब्ला, गावबा गावनि जिउखौ नोंथांमोना मोजाङै अनदोंब्ला, दा खोथाया जादों दे ससियेल मिडियायाव गोबां खोथा गोसारदों, सोरबा होनदों मोजां मोनदों, सोरबा होनदों बायदिसिना कमेन्ट खालामनायफोरखौबो नुनो मोनदों। बे कमेन्टफोरनि सायावबो आं बुंनो सानो जे बै कमेन्टफोरखौ दुखु दाहाजों सानस' हायैनि जाहोनाव जेब्ला दुखुआ बांद्राय जायोना हारिनि सायाव सेन्टिमेन्ट थानानै, अब्ला बैफोरबायदि खोथाफोरा ओंखारो। बेनिखायनो जियानो जाया मानो थांनाया थांबाय, जोङो जेसेबां गाबबाबो जेसेबां हास्थायबाबो बैखौ मोनफिनला। नाथाय फैगोन समफोराव जोंनि जाहाथे हिन्जावसायानो जा
हाबा जानाय हिनजावानो जा बैफोरबायदि थासारिजों सौसिलांनो नाङा बा बैफोरबायदि थासारियाव गोलैलांनो नाङा आरो बैफोर थासारिखौ जोंबो जाहाथे नुनो मोना बेनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोना गोसोआव लाखि जे बे जानानै थांनाय खोथाफोरखौ लानानै जे जों बर' हारिनि हिनजाव माहारि बा सिख्ला माहारिया दिनै साबधान जानो जाबाय मानोना गुबुन हारिनि मानसिफोरा जोंखौ सानफ्रोमबो थगाय थसि खालामनानै बैफोरबायदि रेप खालामनाय थगायनानै दिल्ली मुम्बाइआव लांनानै फानहैनाय बेफोरबायदि थासारिफोरा जाबाय दङ बा बिथांमोना खालामबाय दङ।